खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैखौबो फिन खनसे बरायबाय। नगाव दानि हुजाय बे हुजाय होननाय जिल्लायाव हुजाय जिल्लायावबो गोबां बर'फ्रा दङ। थारैनो बे बर'फोरनि गेजेराव बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायनि जि दैदेननायाव बे ओनसोलाव दिनै मोनसे रायजोनि न' बे रायजोनि न' खुन्था गायसनजेननाय गिबि गायसनजेननाय थारैनो बे नोंथांनि मुंखौ आरो लोगोसे बे जायगानि मुं बेखौ फोरमायग्रोनो थाखाय खावलायबाय। आंनि मुङा कृष्ण गयारि। आङो हुजाय जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि। बे दा बर्तमान आंनि बे हुजाय जिल्लानि दा बे इउबिपिनि दैदेननायनि माबायावनो दा दंथ'यो आरो बर्तमान। बे मा जायगा होनो बेखौ दा? बेयो जोङो हुजाय जिल्लानि सिङाव थानाय बेलथला बाजार होनना बुङो। दिमुरु फोथार बेलथला बाजार। दिमुरु फोथार बेलथला बाजार। औ। ओरैनो पन्सायत लेभेल ना बे? बे जोंना पन्सायत लेभेल। ओरैनो समस्तिया लामदिं गोलैयो। पन्सायत हिसाबै थाइसुफारा गाव पन्सायत। जोंना पन्सायतनि आन्दाराव। औ। पन्सायतनि जितु प्रतिनिधि औ सोर? दा बर्तमान जोंना पन्सायतनि प्रेसिडेन्टआथ' जोंना दं बेयाव मनजुला दास होननाय आरो लोगोसे काउन्सिलरनि दानिसो फैदोंमोन जोंहा पिलिङा बरदलै। जोंनि काउन्सिलरा मनजुला दास आरो पिलिङा बरदलै। औ। ओमफ्राय ओरैनो बिनि एमएलएफ्रा सोर? एमएलए जोंना लामदिं समस्तिना शिब मिश्र। शिब मिश्र। शिब मिश्रनि जों आन्दाराव दं। ओरैनो बेयाव बे हुजाय जिल्लायाव बर'आ बेसेसो गामि दं? जोंनि हुजाय जिल्लायावथ' ओरैनो फिसा फिसौ लानानैथ' जोङो एसे गोबाङानो। फ्राय गामि हिसाबै 86सो गामि जायोमोन जों। 86 खान गामि। फिसा फिसा लानानै आरो। ओमफ्राय ओरैनो फिसा गिदिर। सुबुं अनजिमाया? सुबुं अनजिमाया जों ओरैनो फ्राय 13,000नि बारा दङ। 13,000नि बारा दङ। 13,000नि बारा दङ। ओरैनो ओमफ्राय बेयाव सोलोंथाइ थासारिफ्रा माबायदि? सोलोंथाइया जोंना सिगां बर' मिडियाम हिसाबै दंमोन। फ्राय बेयाव मोनसेल' जों गायसननो हादोंमोन। आजि फ्राय 8-9 बोसोरसो जालांबाय। बे जों बोसोरनै बोसोरथाम सलायदोंमोन। बिनि उनाव माखासे जोंनि माखासे फोरोंगिरिफोरनो बेथन आरि होनो हायिनि थाखाय बे लासैनो गोदोलांफिननाय जानानै दङ। जों बेबायदि हालोदाव दङ। माने ओरैनो प्राइभेट हिसाबै सलायदोंसो प्राइभेट बर' हिसाबै बिजोंखौ आरो। जों बर' बिजोंखौ ओमफ्राय बे हुजाय सलायदोंमोन। जिल्लायाव गंसे बर' मिडियाम गैखाया होमबा? दा बर्तमान गैथ'वा। गैया। गैथ'वा दा होमबा बर्तमान बिनि गैथ'वा। सुबुंफ्रा ओरैनो मा बिजोङाव फरायो? जों एसामिससो जागोन? एसामिस बिजोङाव आरो लोगोसे सोरबा सोरबा रां राशि गोनाङा प्राइभेट बिदिनो इंलिस मिडियामफ्राव होनानै सोलोंथाइखौ लागासिनो दं। ओमफ्राय बे जायगायाथ' बर'नि एकदम गोदोनि बेसेसो बोसोर जाखो बेयाव बर'फ्रा रायजो जानाय? ओरैनो जोंनि बेयाव जानायाथ' मिथिनाय बादिबा जोङो लालमाटिखौ लानानै नायोब्लाथ' फ्राय 50 बोसोरनि खाथियाव थांसिगोन। 50 बोसोरनि खाथियाव? 50 बोसोर। बे नैबेयाव लालमाटिया आरोना? लालमाटिया। ओमफ्राय नैबे ओनसोला दा 27 बोसोर जाबाय। बियो 27 बोसोर। 27-30 बोसोरसो जाबाय बेयाव। 27 आरो 30 बिदिनि बोसोरनि गेजेर गेजेराव दं आरो। दङ। ओमफ्राय होमबाथ' बेयाव बेथ' रिजार्भसो खोमा? रिजार्भआव दं दा। फरेस्ट भिलेज हिसाबै फरेस्ट जों भिलेज हिसाबै दं आरो। दङ। फरेस्ट भिलेज हिसाबै। औ। ओरैनो बिदि बेब'स्था लादोंना लायाखै? ओरैनो हा हुनि बेब'स्थाखौथ' जों दा नैबे जिथुनिखि जोंहा दा गोदानै दाजानाय काउन्सिल, नैबे काउन्सिलनि जुरियथैनो दा जिবিলাক मावनांगौ हाबा माखासे बेखिनि हा हुनि बेलायाव मावगासिनो दं। आरो लोगोसे फरेस्टनिफ्रायबो जोंनि बेयाव जिअ'टेकखौ फ्राय खेबथाम खेबब्रैसो जाबाय। जिअ'टेक खालामफैनाया आरो न'खर न'खर। दा बिनिफ्राय नै दाख्लै माने दा 4-5 दानसो जालांबाय। बेयाव लास्ट मोनसे जिअ'टेक फैदोंमोन। बे एकदम डाइरेक्ट सरकारनि सार्कुलार हिसाबै फैनानै बेखौ जिअ'टेक खालामनानै 201 जननि सुबुंनि जोंनि ट्राइबेलफोरनि बेखौ माने लास्ट मोनसे सार्भे खालामनानै बिथांमोनखौ मोनसे नटिस हरनानै बिथांमोनखौ शंकरदेब नगराव लेंहरनानै बिथांमोननिफ्राय माखासे माबाफोरखौ डकुमेन्टफोरखौ बिथांमोननिखौ गथै माने स्कुटनि खालामजोबनाय जाबाय आरो। होमबाथ' लासैनो जाजोबनायनि दा बिथांमोना होननाय मथे स्टेप बाय स्टेप फैनायनि खोथाखौ जोङो आसा खालामनांगोन। माने ट्राइबेल आरो जेनेरेल जयै नामा? बियो अखल दा बर्तमान ओरैनो दा बेयाव जोंनि ट्राइबेलखौल' दा बर्तमान लाग्रोदों। ट्राइबेलनिखौ माने नटिस हरनानै बिथांमोनहा लाग्रोदों। दा बिनि उनाव हयथ' बेखौ जेनेरेलावबो फैनो हागौ नामा जों दा बेखौ बुंथ'नो हाया। खिन्थु ट्राइबेलनिखौ नेक्स्ट फैबावगोन होननानै बेबायदि जोंखौ आसा होलांदों आरो बिथांमोना। ओरैनो आदाया गोदो बेयावनो जोनोमखाना नोंथाङाबो? आङो कार्बि आंलंसोमोन। कार्बि आंलं देन्दागादावमोन। कार्बि आंलंआथ' नांजाबनानै दं। नांजाबनाय। कार्बि आंलं देन्दागादनि। कार्बि आंलं देन्दागादनि खाथिथार। बे कार्बि आंलं बांसिननि बेयावथ' कार्बि आंलंनि मानसि खोमा? फ्रायबो कार्बि आंलंनि दं, गलाघाटनि दं। फ्राय कार्बि आंलं, गलाघाट। बिनि उनाव बाखि बेलेगनिफ्रा एसेल' आरो 10% दं आरो। बबेनि दं? बियो ढेकियाजुलि साइडनिबो किसुमान दङ। ओमफ्राय ओरैनो जोंनि नैबे मा होनो
नकुटि साइड होननाय दं मोनसे नकुटि लंका साइडआव लंकासारि नैबे ओनसोलनिफ्रायबो किसुमान फैनाय दं फैनाय दं आरो आरो बे ओनसोला एसे हा गोदान एरिया आरो हा दा- गोदान बायदि आरो दा बर्थमान हा गोदान बादियानो ओमफ्राय जानानै दं दुखुनांथाव बाथ्राया बे जे दासिम बर' बिजों बर' फरायसालिफोर गैया बिजोङा गैथ'वा जोंनाव दा जों बेखौ ओमफ्राय दानि गोदानै जिथु जोंहा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाजानाय जिथुनिखि जोंहा सोलोंथाइनि बिबानाव दा मोनबाय बिथांमोनजों सावरायबाय थादों बिथांमोना फैगौ समफ्राव बिनि सायाव सावरायनानै बर' बिजोंजों फरायनो हानायनि राहाखौ खालामनायनि थाखाय बिथांमोना जोंनो आसा होदों जों बेखौनो दा बर्थमानसिम नेगासिनो दं आरो ओमफ्राय बेयाव जिहेतु भटार हिसाबै गोदोनिफ्रायथ' भटार जानानै दंखायो बर'फ्रा गोदोनिफ्राय माने जाबाय जोंबाव माने भट होनो मोननायाथ' फ्राय खेब्रै खेबबासो जाबाय जोङो खेबबा औ होमबा 25 बोसोर जाबाय आरो 25 बोसोर जाबाय बिनि सिगांनिफ्राय खिन्थु जों मोनाखैमोन आरो गोदान फैजेननायमोन गोदान आरो ओमफ्राय बै मा होनोमोन रङामाटि बिसोरथ' गोदोनिफ्रायनो होखादों बिसोरबो जोंजोंनो समानसो जादों समानसो आरो 25 बोसोर 25 ओमफ्राय ओरैनो 26 सरकारि जिहेतु आसामनिफ्राय जिहेतु MLA फान्डफोर पन्सायत लेभेलनिफ्राय सुबिदाफ्रा माबायदि मोनो ओरैनो जोंनि बाव पन्सायतनि खामानिफ्रा माजा माजि जादों जानाया जोंनि बे बाजारावबो मार्केट सेट जाबाय बिदिनो टयलेट कमिउनिटि टयलेट मावनायनि मावनायनिखौथ' बे जेनेरेल नालाय बे माने पन्सायतआवथ' रानलायनानै बिदिनो सोरबा जिবিলাক दलफ्राव थायो बिथांमोना दलिय जानानै माने मावनो मोनफायो गुबुन गुबुन हारिजों बिदिनो लोगो नांनानै बे दलनि खोथा फैबाय बावथ' ST SC नि खोथा फैला नालाय बिदिनो ज' मावलायनानै सोलिदों आरो दा ओरैनो पार्टिया मा पार्टि बर्थमान BJP-यानो बांसिन माबा जानानै दं दा बर्थमान आरो BJP-यानो नोंसिनि बेयाव मा होनदों टिवा काउन्सिलबो दं होननाय खोनादों टिवा काउन्सिला दङ जोंनि दा बाव नैबे दुमब्रु हालामाव मोनब्रै पन्सायत बे मोनब्रै पन्सायतआ जाहैबाय थाइसुपार पुरनाकाकि टंगिया आरो खागरिजान बेयाव बर' गामिफोरबो गोलैदों बर' गामिफोरबो दङ माने गासिबो जोंनि बर'फ्रा बाव मोनब्रैयावबो माने हिस्ट'रिट हिसाबै दङ आरो मोनब्रैयावबो दंजोबो ओमफ्राय माबायदि सुबिदा मोनो दा नैबे काउन्सिला जिथुनाखि मा होनो टिवा काउन्सिलाव जोंना टंगिया पन्सायत आरो पुरनाकाकि दा बिथांमोनाबो किसुमान बिदिनो बाथौ मन्दिर एसे लुनो मोन्दों आरो बिदिनो मन्दिर ब्रह्म मन्दिरबो एसे लुनो मोनबाय आरो माखासे फिसा फिसा गामिफ्राव बिदिनो लामा सामा एसे मोनबाय दै लोंनाय माबानाय बेफोरखौ एसे एसे मोननो हादों आरो माने नांगौ बादिखौ मोनथ्राखैब्लाबो एसे मोननानै दाथ' बिदिनो दङ जोंहाबो काउन्सिल जाबाय बे हिसाबै माबा मोनसे आसा दं आरो जोंहा बे जोंनि गावनि काउन्सिल हिसाबै जोंहाबो बाव एसे जोंबो डिमान्ड हिसाबै बुंनो हानाय आरो जोंनि गांनाय उखैनायखौथ' बयबो मिथिखानानै दं जोंनि काउन्सिलनि माखासे दैदेनगिरि जोंहा बिथां गेदेमा मोनहाबो दा बेनिखायनो जों आसा खालामो निस्सय जोंनि बे काउन्सिला दा फुल प्रेजेन्टथ' मोनजोब्बायानो होनजायो एसेल' दंसै फैगौ स्किमफ्राव मोजाङैनो नोंसिनि माबाफ्रावबो जिবিলাক अभिजुगखौ नाहरगोन होननानै बिथांमोना बुंनाय हिसाबै जों आसा खालामनानै दं आरो ओमफ्राय ओरैनो बेयाव आबादा मा आबादखौ बांसिन मावनाय जायो ओरैनो बेयाव माने बोरिनिख्रुइ एसे जेनेबा गायग्रा हाया खेथि माबा माइ खेथिया एसे बांसिन आरो माइ खेथि बांसिन आरो एसे माइ खेथि बांसिन ओमफ्राय बोरि ओरैनो बेयाव हा हिसाबै न'खरसेयाव बेसेसो बिगा हा दं सासेनाव जों माबानायावथ' जोंनाव 8 बिगा खरि होदोंमोन रानना लानायाव रानना लानायाव बेसेसो बिगा दं हाइस हा गोनाङा सोरबा गारना थांनाय बायनाय फाननाय सोरनाबा 15 बिगाबो दङ 15 बिगा थानाया खम आरो बे गोदो बे लालमाटि अल्टारनेटआ 15 बिगा मोनदों दा माने आबाद मावनानै माइ आबाद ओमफ्राय बिदिनो खुसेरबो एसे एनै मावो बिथांमोना बोरिबो मोनफादों नालाय बेबायदि हिसाबै बिथांमोना बिदि खेथि बेथि मावनानै दा बर्थमान रुजु रुमुबावनो दं आरोखि रायजो जानानै दं बे जायगानि बर' रायजो राजाफोरनि थासारिया बेबायदि आरो बेबायदि जानानै ओमफ्राय बे मेन हाइवेआ बेसे गोजान जायो नोंसिनिफ्राय जोंनि बिनिफ्राय मेन हाइवेआथ' 18-19 किल'मिटारसो जायो लंका बा भालुकमारि थाङोब्ला लंका आरो भालुकमारि ओमफ्राय फैनोब्ला नोंसोरखौ लंकायाव ओंखारबा लंकानिफ्रायबो हाबजागोन लंकानिफ्रायबो हाबजायो ओमफ्राय भालुकमारिनिफ्रायबो हाबजायो ओमफ्राय मार्केटिं होननाय दं बिनिफ्रायबो हाबजायो आरो बे जायगायाव फैनोब्ला ओमफ्राय बेयाव गुबै बांसिनै बर' थानाय जायगाया बेनो भालुकमारि बे मा सेन्टारमोनलाय जोंना बे आइ लाभ इउ सेन्टार दङ आइ लाभ इउ सेन्टार दङ ओमफ्राय नैबे जाब्राख'वा सेन्टार दं बे मोननैया माने मेन जोंनि बर'नि थानाय जायगा गोजोननाय मोनदों बर' कसारि अनसाय गावहायुङारि खुंथायनि मासिगिरि बिथाङा बे समाव बिथांनि आखाइजोंनो दिनै बेयाव रायजोनि न' गंसे बिथांमोननो बिथांनि फालनिफ्राय होदों दा बेयाव गाहाय गिबि खुन्था गायसननाय बे गिबि खुन्था गायसननाय हाबाफारिखौ बिथाङा मावफुंनानै थांबाय आरो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिखाबाय जानो हागौ बेयो गोदोनि नगाव दानि मा होनोमोनलाय दानि हुजाय गोदोनि नगाव दानि हुजाय बे हुजाय जिल्लानि बर' रायजो राजाफोरा गोबाव समनिफ्राय रायजो जाबोदोंब्लाबो दाबो बिथांमोना फरेस्ट रिजार्भआव दङ